खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसल' बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर ईशान उदय स्कलारशिपनि बागै आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना लोगोफोर बे ईशान उदय स्कलारशिपखौ आगस्ट मासनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया जों नोंथांमोना देग्लायनि बे जुलाइ लास्ट खालिनो जोंहा माने हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ होगोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे जुलाइ रिजाल्ट मोनखांनायनि उनाव हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ मोनखांनायनि उनावनो नोंथांमोना बे ईशान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो जोबजासिम नायो भिडिअ'खौ नोंथांमोना लोगोफोर बे स्कलारशिपनि गेजेरजों माने बे ईशान उदय स्कलारशिपनि गेजेरजों 54,000 रांखौ बोसोरसेयाव मोनबाय थानो हागोन माने नोंथांमोना बोसोरथाम मोनगोन बेखौ 54,000 रां खेनथाम मोनगोन नोंथांमोना बोसोरथामनि थाखाय दा नोंथांमोना जाहाथे गोसो दंबा एप्लाइ खालामनो थाखाय बे ईशान उदय स्कलारशिपखौ नोंथांमोना बयबो भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिया बे ईशान उदय स्कलारशिपखौ माबायदि केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हायो बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया आं दा नोंथांमोना एसे मोजाङै बेनिखायनो बे भिडिअ'नि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जाहाथे बेबायदिनो गभर्नमेन्टनि साख्रिनि आपडेट आरो स्कलारशिपनि आपडेट गभर्नमेन्टनि स्किमनि बागै मिथिनो थाखाय नोंथांमोना बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लोगोफोर जोंहा बे ईशान उदय स्कलारशिपआ बे एनएसपि नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेनिनो बाहागो दा बेहाय बे ईशान उदय स्कलारशिपखौ नर्थ ईस्टनि मानसिफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन माने नर्थ ईस्टनि स्टुडेन्टफ्राल' बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो दायो आं बे नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि अफिसियेल वेबसाइटआव दंफैखायो दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव फैनांगोन नैबे UGC नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय आं दायो बेहाय थुबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नायबा नुनो मोनगोन नैबेहाय मोनसे नुगोन इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय आं बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे नुदों जानांगौ नै ईशान उदय स्पेशल स्कलारशिप स्किम फर नर्थ ईस्टार्न रिजन जोंहा नर्थ ईस्टनि मानसिफ्राल' एप्लाइ खालामनो हायो नालाय बेनिखायनो बे नर्थ ईस्ट रिजननिल' दा बेहाय अपेनिं सुन जोंहा माने एप्लाइ अनलाइना स्टार्ट जासिगोन दा जोंहा बे रिजाल्ट मोनखांनायनि उनावनो माने देग्लायनि बे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ बे मोनखांनायनि उनावनो जोंहा बे एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन दा बे सिगाङाव दाथ' एप्लाइ जाया नालाय दा रिजाल्टखौनो होआखै जोंहा दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि मार्कशिट बेफोरखौ मोनजोबोबा जोंहा एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन दा बेनिखायनो बियो आगस्टनिफ्राय एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन दायो आं नोंथांमोननो खोन्थानि माबादि जानांगोन इलिजिबिलिटिया मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोना एसे मोजाङै खोन्थाहरनि जाहाथे बयबो एप्लाइ खालामनानै बे बोसोरसेयाव 54,000 रांखौ मोननो हायो दा बियो लोगोफोर स्पेशल स्किम माने बेयो नर्थ ईस्ट स्टुडेन्टफोरनि थाखाय बेयो स्पेशल स्किम आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दा बेहाय लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा 4.5 लाखनि खम जानांगोन नोंथांमोना जुदि 4.5 लाखनि बाराबा न'खरनि फेमिलि इनकामा अब्लाथ' एप्लाइ खालामनो हानाय नङा गाहायनि जानांगोन आरो माने खम जानांगोन 4.5 लाखनि खम जानांगोन न'खरनि फेमिलिनि इनकामा बे जाबाय जोंहा प्रसेसा बेनिफ्राय बेहाय बुंदों जायखिजाया बोसोरसेयाव 10,000 केन्डिडेटखौ सायख'नाय जायो बे स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोननि मार्कआ बेहाय थिग थानांसिगोन आं मार्कनि बागैबो एसे मोजाङै नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दा बेहाय 10,000 रांखौ बोसोरसेयाव सेलेक्ट खालामनाय जायो बोसोरफ्रोमबो जायो बे स्कलारशिपआ दा बेनिफ्राय बेहाय बुंदों जायफोर बिथांमोना क्लास 12 माने जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि एबा पिअखौ पास जानो हानाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो जेनेबा जायफोर बिथांमोना देग्लाय पास जागोन बिथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हाखागोनखा नाथायबा जायफोर बिथांमोना थांनाय बोसोराव एबा सिगाङाव हायार सेकेन्डारिखौ पास जानो हाबाय नाथायबा बिथांमोना एप्लाइ खालामनो मिथियाखै एबा बावनानै दंमोन दा बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोना दायो माने 3rd सेमिस्टाराव सोरबाफोर माने 4th सेमिस्टार 5th सेमिस्टार बेफोरबायदि जानांगौ बिथांमोना माने फ्रेश एप्लिकेसनखौ एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोनाथ' गोदान जाहैबाय नालाय रिनिउवेल एप्लाइ खालामनो हाया बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आन्डार ग्रेजुवेट फरायनाय आरो जायफोर बिथांमोना दायो नैबे हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जागोन बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ सोर केन्डिडेट एप्लाइ खालामनो हायो बेखौबो खोन्थानि आङो बेसेबां एमाउन्ट मोननो हागोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानि दा बेहायथ' एमाउन्टआ जोंहा नैबेथिं होनाय दं लोगोफोर नैबे जादों 5,400 पार मान्थ नोंथांमोननो मास मोनसेयाव सोनो हागोननो 5,400 रांखौ दा बिथांमोना मास मोनसेयाव बे स्कलारशिप एमाउन्टखौ सोआ लोगोफोर बिथांमोना बोसोरसेयाव डाइरेक्ट ज' सोयो 54,000 रांखौ बिथांमोना बोसोरसेयाव सोनानै होयो लोगोफोर जायफोर बिथांमोना जेनेरेल डिग्रि होनोबा नोंथांमोना जेरै बिकम फरायनाय बिएससि फरायनाय बिए फरायनाय बिथांमोना बे 54,000 रांखौ बोसोरसेयाव मोनगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना टेकनिकेल कर्स जेरै बिटेक जायफोर बिथांमोना मेडिकेल प्रफेशनेल कर्स जेरै
MBBS बेफोरबायदि जायखिजाया नोंथांमोना टेक्निकेल कर्स पारामेडिकेल कर्स बेफोरबायदि फरायदोंबा नोंथांमोना बोसोरसेयाव एबा मास मोनसेयाव बे होदों 7,800 बे बोसोरसेयाव मास मोनसेयावथ' होआ होनखाबाय आङो बोसोरसेयावसो बिथांमोना होयो बोसोरसेयाव अब्ला जोंहा जायो बे 78,000 बिथांमोना मोनो जायफोर बिथांमोना टेक्निकेल कर्स लानाय मेडिकेल कर्स लानाय एबा प्रफेसनेल कर्स लानाय बिथांमोना 78,000 खौ बोसोरसेयाव स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै मोननो हायो दा लोगोफोर जायफोर बिथांमोना जेनेरेल डिग्री लानाय जेरै बिथांमोनाथ' बोसोरथाम मोनखागोन आरो जायफोर बिथांमोना टेक्निकेल कर्स लानाय बिथांमोनाबो बोसोरथाम मोनखागोन 54,000 रां बिथांमोना बोसोरसेयाव मोनबाय थानो हागोन एप्लाइ खालामनांगोन रिनिउवाल खेनथाम ओमफ्राय जायफोर बिथांमोना टेक्निकेल कर्स लानाय बिथांमोनाबो रिनिउवाल खालामबाय थानांगोन अब्लानो बिथांमोना बोसोरथाम मोननो हागोन 78,000 खौ दा बे स्कलारशिप एमाउन्टआथ' खम नङा बेनो बांसिन जोंहा स्कलारशिप एमाउन्टआ दा होनखाबाय आङो बोसोरफ्रोमबो जोंहा 10,000 स्टुडेन्टखौ सायख'यो दा बेहाय आं नोंथांमोननो मार्कनि बागैबो खोन्थाखानोसै जेनेबा नोंथांमोना थांनाय बोसोराव जायफोर बिथांमोना माबाखौ बे पिअ पास जानायाव नोंथांमोननि मार्कआ जेनेबा 60% खुनुरुखुमबाबो जेनेबा नोंथांमोना फार्स्ट डिभिजन थांदोंबाबो नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबल एबा एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जेनेबा दायो एप्लाइ खालामनो सानदोंबा बे आगस्ट मासखौ नेबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थाहरखागोनखा एप्लाइ अनलाइनखौ माबोरै खालामनांगौ आरो माब्ला जागोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामोबा नोंथांमोना बे 54,000 रांखौ मोनखागोनखा बेखौ आं नोंथांमोननो कम्पालसरि बुंखायो जायफोर बिथांमोना फार्स्ट डिभिजन थांनाय बिथांमोनानो 60% थाबाबो जेबो नङा नोंथांमोना मोनखागोनखा बोसोरसेनि थाखाय बे 54,000 रांखौ माने बियो प्रुफखा आरो आं नोंथांमोननो सिगाङाव थांनाय बोसोरनो बेबायदि मोनजोबदों नालाय बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरदों ओमफ्राय जायफोर बिथांमोना देग्लाय पास जागोन बिथांमोनाथ' एप्लाइ खालामबानो जाबाय आरो सेकेन्ड डिभिजन थांनाय बिथांमोनाबो जाहाथे एप्लाइ खालामनानै दोनो बिथांमोनाबो मोननो हागौ माने बेहाय लोगोफोर 10,000 केन्डिडेटखौ सायख'यो नालाय नर्थ इस्टनि केन्डिडेटखौ जुदि नोंथांमोननि नामा बे 10,000 लिस्टआव फैयोबा अब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन आरो आं फार्स्ट डिभिजन थांनायखौथ' बुंखाथारो नोंथांमोना एप्लाइ खालाम जायफोर बिथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामाखैमोन एबा बे ईशान उदय स्कलारशिपखौनो एप्लाइ खालामखायाखै जायफोर बिथांमोना सिगाङाव बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना दायो आन्डार ग्रेजुवेट फरायगासिनो दङ जेरै थार्ड सेमिस्टाराव दंबाबो नोंथांमोना देग्लाय बे फ्रेसखौ एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोनखागोन आं बेखौ बुंखायो दा बेनिफ्राय जोंहा मा डकुमेन्ट्स नांगोन आं बेखौबो नोंथांमोना एसे खोन्थाहरखानि जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगांनो बेखौ एसे मिथिखायो गिबियावनोथ' नोंथांमोना गावबागाव बेंक एकाउन्ट थानो नांगोन लोगोफोर जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव गुबुननि बेंक एकाउन्टखौ होयोबा बेथ' माब्लाबाबो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोनखानाय नङा नोंथांमोना गावबागाव बेंक एकाउन्ट गैयाबा गोख्रैनो दानो खुलिना लाहैबानो जाबाय दा जेनेबा बारा गोबावथ' नांखायानोसै एकाउन्ट खुलिनायाव नोंथांमोना खुलिनानै लायो गावबागाव नामजों आरो नामा एखे जानांगोन लोगोफोर नोंनि डकुमेन्ट्सआव जेरै दं बिदिनो नोंथांमोननि नामा जानांगोन बेंक एकाउन्टआबो दा बेहाय डकुमेन्ट्सा मा नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन लोगोफोर नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेटखौ होनो नांगोन ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ होनो नांगौ दा नोंथांमोना जायफोर बिथांमोना डमिसाइल सार्टिफिकेट गैया बेखौ बोरै मोनगोन दा नोंथांमोना बे डमिसाइल सार्टिफिकेटखौ लोगोफोर नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि डिसि अफिस एबा जायखौ जोङो डेपुटि कमिशनारनि अफिसबो बुङो आरो कर्टआव थांनानैबो नोंथांमोना बे डमिसाइल सार्टिफिकेटखौ दिहुननो हायो नोंथांमोननो बारा गोबाव सम नाङा लोगोफोर बेखौ दिहुननो नोंथांमोना सानसेयावनो गासिबो नोंनि फरायनायनि डकुमेन्ट्स आइडि प्रुफ जाबाय भटार कार्ड नङाबा आधार कार्ड पान कार्ड नङा ओमफ्राय फेमिलिनि जायखिजाया न'खरनि नोंथाङा बिमा नङाबा बिफानि मोनसे माने आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नङाबा आधार कार्ड लानानै थांबानो जाबाय ओमफ्राय फेमिलिनि बे एनुवेल इनकाम माने नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट होनो नांगोन फेमिलिनिखौ नोंथांमोना बेखौ बख'बानो जाबाय बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बबे जायगायाव इनकाम सार्टिफिकेटखौ बख'यो नोंथांमोना बेखौ बख'बानो जाबाय गावबागाव जायगायाव थांनानै बिनिफ्राय जायफोर बिथांमोना दायो आधार कार्ड गैया एबा आधार कार्डखौ बिथांमोना बानायना लायाखै बिथांमोना बनाफाइड सार्टिफिकेटखौ होनांगौ जायफोर बिथांमोना दायो आधार कार्ड गैया आधार कार्डआथ' गासिबावबो दंखायोदां दायो आंनि मिथिनाय बायदिबा गासिबो दायो आधार कार्डखौ बानायखानांगौ आधार कार्ड दंखायोबा नोंथांमोना बनाफाइड सार्टिफिकेटखौ नाङा नोंथांमोना जुदि गैयाबा बनाफाइड सार्टिफिकेटखौ कर्टआवनो थांनानै बानायनो नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे गैयाबा बनाफाइड सार्टिफिकेटखौ बानायना लाबानो जाबाय डमिसाइल सार्टिफिकेटजों लोगोसे दा बिदिमोन बे जाबाय गासिबो डकुमेन्ट्सआ ओमफ्राय नोंनि बे गासिबो मार्कशिट सार्टिफिकेट एडमिट कार्ड बेफोरखौथ' नोंथांमोना आपल'ड खालामखानांगोनखा बे जाबाय जोंहा डकुमेन्ट्सआ लोगोफोर दा बिनिफ्राय नैबिथिं ओमफ्राय पेमेन्टखौ नोंथांमोना बोसोरसेयाव मोनगोन होनखाबाय आङो बोसोरसेयाव नोंथांमोना खेनसे गोदानै रिनिउवेल खालामबाय थानांगोन एप्लाइ खालामखांनायनि उनाव आरो बानायनांगोन रिनिउवेलनि डेटखौबो नोंथांमोननो मबाइलावनो आपडेट होखायो नोंथांमोना मिथिनो हागोन बेखौ माला जायो मबाइलावनो आपडेटआ फैखायो फ्रेस एप्लाइ खालामखांनायनि उनाव बे जाबाय जोंहा गासैबो प्रसिडिउर लोगोफोर दा बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव कलेजाव नोंथांमोना
प्रिन्सिपालनि साइन लानानै कलेजावनो बिथांमोना माबाखायो भेरिफाइ खालामनांगौ जायो कलेजाव बिथांमोना भेरिफाइ खालामबानो नोंथांमोना सिन्था गैला आरो मबाइलाव SMS फैखागोन भेरिफाइ जाबाय होननानै दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर दा नोंथांमोना जाहाथे बयबो नेबानो जाबाय एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा दा रिजाल्टआवथ' मोनाखै नालाय हायार सेकेन्डारिना रिजाल्ट मोनखांनायनि उनावनो बे एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन आं बेखौ नोंथांमोननो कम्पालसरि बुंखायो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना सिगाङावनो इनकाम सार्टिफिकेट डमिसाइल सार्टिफिकेट आरो बेंक एकाउन्ट खुलियाखैबा खुलिनानै लाखाबानो जाबाय गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामना लाखाबानो जाबाय आरो लोगोफोर बे डकुमेन्ट्सआ माने डकुमेन्ट्सफोरा जोबोद मोजां जानांगोन बेहाय एसे मोजाङै स्ट्रिक्टलि नायो बे स्कलारशिपखौ नोंथांमोना बेनिखायनो डकुमेन्ट्सखौ एसे मोजाङै लाबानो जाबाय बे नामफोरखौ एसे मिस्टेक होआलासिनो मोजां होबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेटफ्राव ओमफ्राय डमिसाइलफ्राव दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोना रिप्लाइ होनो नाजागोन आरो जाहाथे बेबादिनो स्कलारशिपनि आपडेट साख्रिनि आपडेट बेफोरखौ नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो सानफ्रामबो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो बड' जब नेसनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।